আজি আমি কি খাম আজি জলপাই খাম জলপাই খামছিলা मा होनो मिना एखो माबा बे जलपाइखौ मोनसेखौ र' फानलुखौबो ओरैखौबो सुना लाखानांगोन जों दा लाबाय धनिया बानलु ओमफ्राय हाइजें ओमफ्राय मा बुङो सामब्राम गुफुर न' सामब्राम गुफुर इखौ बिगुर जिरदे मिना इखौ बिगुर जिर माबाखौ दा जों लाखाबाय ओमफ्राय जोङो बेयाव दङ 15टा सोर जानो हायैसै आरो ना सासेयाव मोनबा खुरि दा जों चेलेन्ज नांनोसै जाय जानो हाग्रोयो नायनोसै 2 मिनिट न' 2 मिनिटनि थाखाय हेलौ लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव स' लोगोफोर जों नेक्स्ट चेलेन्ज भिडिअ लानानै फैलायबाय स' बे चेलेन्जआनो जाबाय जलपाइनि चेलेन्ज नाङो दिनै जोङो जलपाइ जानायनि सयआव दङ 15टा ओमफ्राय सासेयाव मोनबा खुरि सोर जानो हायो 2 मिनिट ना 2 मिनिट लागोन ना 3 मिनिट 2 मिनिट 2 मिनिट लागोन स' सोर बांसिन जानो हायो बेनो विनार जागोन स' स्टार्ट खालामसै भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालाम Tamang gak? Ngang chưa? Kan ambil tuh birat gue kesana hayo, gak bayi lo, sahaman kan nggak? Bang. Masih sampai. Bikin ada. Ya udah lah nang man. Tapi kok kena kan nak? Sangat deh. Ada feedback. Sehatnya quick kalau dia. Soalnya kan Junali hatnya quick. Lepas Zen kaya mukhi zaneaw be Zen ha kaya minya Tultulia Fwrmaisri दा आंगो जेनबाय बियो थाइनै आधा हादो
आङो थाइसे आधा फोरमायस्रिया थाइनैयानो ना थाइनैयानो कमप्लिट जादों बेहा स' विनारा बे आं नोंनो दायो चक्लेटखौ बारा जासिगोन दे जागोन दे आब' ओमफ्राय स' थेवबो खैथा आग्लायखो 1 2 3 4 5 6 7 आग्लायबाय दा बेखौ जोङो जानोसै ना ओरैनो स' बुहुद स्पिड जानांगौ चेलेन्ज नांनायावथ' बे विनार जाबाय आरो दा जोङो जाफिननोसै ओरैनो एबारनिया खिन्थु चेलेन्ज नङा Itin saya abu, zana hatta ini pasti kena jantan ayu ayu nak pernah zagal sini. Nih, dah tiang ni, kita kan. Nai. स' लोगोफोर दा जोङो आग्लायनाय आरो दोंखौ जाजोबस्रागोन आरो ना आं जाजोबगोनलै स' भिडिअ बहुद लं जागोन जों जाबाय थानायखौ खोन्थिबाय थाबा स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसोरनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय बा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं